खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 24 फेब्रुवारि बृहस्पतिबार बारायनि सानसेनि फानजामुथिखौ फरायनो लादों आं सांग्रिला नार्जारि। मेष राशि गोनां सोमोन्दोनि लोगोजों नागारलायनाय जानो हागौ। जेखियानो जाया धैर्य हमनांगोन। बृष राशि गोबाव सम गोजान जानानै थानाय लोगोखौ लोगो मोनगोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। मिथुन राशि रावजोंबो जेंना गैयै सान्थियै दिनखौ बारहोहरनो हागोन। मोजां सान। कर्कट राशि मोजां मोनलायनायजों नेवसिजानो हागौ। गोसोखौ हमथानानै थानाया मोजां। दानिया सिंह राशि सोरजोंबाफोर बाथ्रा दान्थे बिदान्थेनि थाखाय नांलायनाय सोमजिनो हागौ। कन्या राशि लोरबां जानानै थानायनिफ्राय गोहो मोनफिननो हागौ। नखरा जौगाखांगोन। तुला राशि जाग्रा आदार जानायाव सांग्राङै जानांगोन। जेंनायाव गोग्लैनो हागौ। वृश्चिक राशि मोनफ्रोमबो खामानियाव उथ्रिसारनानै जै खालामनो हागोन। धनु राशि सोरजोंबाफोर गोसोआव दुखु मोननाय बाथ्रा बुंजागोन। गोसोखौ लोरबां दाखालाम। मकर राशिनि थाखाय मोजां सान। जेखि मावा फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। जिउआव गोजोननाय लाबोगोन। कुम्भ राशि बादायलायनायाव देरहासार जानो हागोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मोजां सान। मीन राशि गोरोन्थि हाबा मावनायनि थाखाय गिनांगौ जागोन। दिनैनि फानजामुथिया एसेनोसै। गोजोन्थों।